एटीएम मोनदों। बिजय कुमार मोसाहारि मुंनि सासे सुबुंनि एटीएमखौ हायाव थानाय थासारियाव मोनदों। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गंसे एटीएम मेसिननि साखाथियाव बिजय कुमार मोसाहारि मुंनि सासे सुबुंनि एटीएमखौ मोनदों। बिथांनि आबुं थावनिखौ मिथिनो हायैजों नैबे एटीएमखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय। जुदि एटीएमनि बिगुमाया गावनि एटीएम कार्डखौ सिनायथिनो हाबायब्ला कार्डखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि मावख'सिम फैनानै लांफैनो हागोन। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।